हाग्रामा महिलानि Bpf सरखारा जातिखौ धंस खालामनायनि सरखारमोन बे गोख्रों बाथ्राखौनो बुंदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। हाग्रामा महिलानि जि सरकार 17 बोसोराव बे जातिखौ धंस खालामनायनि सरखारमोन आरो दिनै बेनिखायनो बिथांमोना जों जि कनस्ट्राक्टिभ लामाजों जोंनि जातिखौ जोंनि हारिखौ जोंनि इयां जेनेरेसननो दैदेनलांनो हाबाफारि लादों बेखौ बिथांमोना क्रिटिसाइज खालामनो मरेल राइट्स गैया। हाग्रामा महिलानि बायदि जौ लोंग्लुंनाय फेस्टिभेल जों खुङाखै। दांदुपुर हाजोआव सोर बेसेबां जौ लोंनो हायो बेनि जों बादायलायनाय फेस्टिभेल खुङाखै। जों हाग्रामा महिलारिनि बायदि दैजों फेस्टिभेल खालामनाय जुमाय लोंग्लुंनाय खालामनाखै। दांदुपुराव फेस्टिभेल खुंनानै जुमाय सोर साबसिन बानायनो हायो बेनि कम्पिटिसन जों पार्टियाखै। बिटिआर गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव गुबुन एकर्ड डे फालिनांगौनि जेबो गोनांथि गैया बियो ओंथि गैयै जादों। बेफोर गोख्रों बाथ्राखौनो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा खौरांनि गेजेरजों Bpf दोलोखौ थांखिना बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनाय बायदिब्ला थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव जानाय बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजोंनो बिटिआर ओनसोलाव गोबां गोजोन फैबाय होनना बुंथियो खौरांनि गेजेरजों। फैगौ 2 बोसोराव बिटिआर ओनसोलनि गासै आंखालफोरखौनो जौखोन्दो एबा 100 खोन्दो सुफुंनो हायाब्लाबो रायजो राजाफोरनि आंखालखौ 95% मावफुंगोन होननानै बुंथिदों गबिन्द बसुमतारी बिथाङा। सानखालि बिटिसिनि बेरेखा हान्जा Bpf राजखान्थि हान्जाया 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि खालाराव बिटिसि गोरोबथा खालामनायखौ लानानै गोरोबथा सान फालिनाय हाबाफारियाव बाहागो लानानै समाजारि बिजोङाव प्रमद बर' दैदेननाय सरकारनि सायाव बायदि बाथ्रा बुंनायखौ लानानै दिनै बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बोरिगाव दैमुजुलि हाबलांनाय लामाखौ बिटिआरनि एसअपिडि फान्डजों गोदानै लुफुंनो थानाय सिसि ब्लक लामा बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै हाग्रामा महिलाफोरखौ बेफोर गोख्रों बाथ्राजों फिनजाथाय होदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। लोगोसे मख'नांगोन दि बे हाबाफारिखौनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाहागो लानानै रायजो राजाफोरनि थांलाय फैलाय खाबुनि थाखाय बेखावना होलांनायखौ दिनैनि सानाव नुनो मोननाय जादों। खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बायदिब्ला बिटिआरआव आथिखालाव गारि सालायजायि ओनसोल एबा लामा गैया होनना फोरमायदों। दानिया फैदों खौरांगिरिफोरनि सिगाङाव थारैनो Bpf दोलोजों लोगोसे आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा मा खामानि मावदों जों बिथांमोननिफ्राय आबुङै मिथिना लानि। जों हाग्रामा महिलारिनि बायदि दैजों फेस्टिभेल खालामनाय जुमाय लोंग्लुंनाय खालामनाखै। दांदुपुराव फेस्टिभेल खुंनानै जुमाय सोर साबसिन बानायनो हायो बेनि कम्पिटिसन जों पार्टियाखै। जों फेस्टिभेल खुंदों इन्टेलेक्चुयेल लेभेलखौ जौगाखांनो थाखाय स्टुडेन्टफोरखौ फरायसाफोरखौ उन जोलैफोरखौ सोलोंथाइनि बिथिङाव माबानिफ्राय गियान गावनि हारिमु थुनलाइनि बिथिङाव जौगाखांनो थाखाय जोंनि हाबाफारि लादों। जों थांनाय 17 बोसोर हाग्रामा महिलानि नेतृत्व जि सरकार सोलिदों बे सरकाराव नुदोंमोन जे बिथांमोना राजुहा मेथाइफोरा खुला जुमाय लोंनानै जोंनि उन्दै सेंग्रा सिख्लाफोरखौ जुमाय लोंनो फोरोंदों, जुवा गेलेनो फोरोंदों, बिदिनो नार्कटिक ड्राग्स जानो फोरोंदोंमोन। जों बेफोरखौ फोसाबनानै बोरैहाय बिथांमोनखौ सोलोंथाइ बिथिङाव दावगाहोनो हागोन, बोरै कम्पिटिटिभ माइन्ड बिथांमोननि गोसोआव होनो हागोन, बोरै IAS IPSनि थाखाय गावखौ प्रिपेयार खालामगोन, बोरै इन्जिनियारिं डक्टर जानो थाखाय बिथांमोनखौ गावखौनो प्रिपेयार खालामगोन बेबायदि सुबिदाखौ जों होदों। बेनिखायनो बिथांमोननि 17 बोसोरनि जि सासन आरो जोंनि बे 3 बोसोरनि सासनाव बेखिनि फारागखौ जों नुदों। मानोना बिथांमोना धंस खालामदों इयां फर्सखौ जों खिन्थु बिथांमोनखौ कनस्ट्राक्टिभ लामाजों दावगालांनो थाखाय गावखौनो दाखांनो थाखाय जों थुलुंगा होदों, लामा दिन्थिदों। बेनिखायनो हाग्रामा महिलानि जि सरकार 17 बोसोराव बे जातिखौ धंस खालामनायनि सरकारमोन आरो दिनै बेनिखायनो बिथांमोना जों जि कनस्ट्राक्टिभ लामाजों जोंनि जातिखौ जोंनि हारिखौ जोंनि इयां जेनेरेसननो दैदेनलांनो हाबाफारि लादों बेखौ बिथांमोना क्रिटिसाइज खालामनो मरेल राइट्स गैया। जिहेतु बिथांमोननि सुक्तिनि उनाव बिथांमोननि सुक्तिया जोंनि थाखाय खामानियाव फैयाखै होननाय फिलिं खालामनाय रायजो राजाफ्रा गोदान सुक्ति खालामफिननो गोनां जादों। जि सुक्ति खालामखांनायनि उनाव बिथांमोननि सुक्तिखौ बे एकर्ड डे पालन खुनु मिनिं गैयामोन। दिनै बिथांमोना जास्ट गावनि एक्जिस्टेन्सखौ रायजोफोरजों रिजेक्ट खालामजानायखाय गावनि एक्जिस्टेन्सखौ देखायफ्लानो थाखाय बे सुक्तिखौ पालन खालामदों। खिन्थु बे हल एरियानि जौगाथायनि थाखाय हल बर' जातिनि थाखाय बिटिआर ओनसोलाव जिसिबां रायजो खुंदों बिथांमोननि थाखाय बे मिनिंलेस। थेंक इउ।
क'क्राझार नोगोरनि R&B लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।